खुलुमबाय स्टुडिअ आं राकेश सियारि बड'लेण्ड बुब्लि नायबाय थानो थाखाय नोंथांमोनखौ साबायखर। बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननो मोनसे रादाब होनो नागिरदों। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय रुनिकाटा थानानि बेन्दोंआव थाइखाजरा होननाय मोनसे हाथायाव लक्ष्मी पुजा जादोंमोन आरो बे लक्ष्मी पुजा जानायावनो आयेन बेरेखा जुवा खेलाखौ लानानै दावराव दावसि जादोंमोन। बे दावराव दावसि जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' सावनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि रां लाथुमगिरि हलिचरन बसुमतारीखौ बुनाय बे जाथायखौ लानानै पुलिसनो एफआइआर होदोंमोन। बे पुलिसनो एफआइआर होनायखौ लानानै दिनै थाइखाजरा बाजार कमिटिनि आफादगिरि बिथां उमाचरन नार्जारिया खेंफोरथि होदोंदि बिथाङा नैबे हलिचरन बसुमतारीखौ बुनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावख' सावनाय बे मावख' सावनाय बुंनाया नंखाय होनानै खेंफोरथि होदों। थारैनो बे जाथाया माबोरै जानाय आरो माबोरै बे जाथाया जादों बेनि सायाव बिथां उमाचरन नार्जारिया दिनै खेंफोरथि होदों। लोगोसेनो बे जाथायजों लोब्बा लानाय सानैसो सुबुंखौ एफआइआर होनायखौ बोखांना लानांगौ होननानै दिनै बाजार कमिटिनि सुबुंफोरा फोरमायथिदों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो बाजार कमिटिनि सुबुंफोरा मा फोरमायदों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनोसै। जोङो बोसोरै फुजा होबाय थाखा लक्ष्मी फुजाखौ गोदो आबै आबौनिफ्राय मावबोदों आरो बिदिनो थुकथाक हिसाबै मेलाखौ जाबोयो आरोखि। बे जानाय बेलायाव एबारावबो जोंहा जोङो फुजाल' होगोन उद्देश्यआ बेनिफ्राय जोङो बे ओनसोलनि सेंग्राफोरखौ लानानै जुदि माबाथारोबा बारा होनो मोना ओमफ्राय 6टायावनो बन्द' जागोन फुजा बेखौ होनदों। ओमफ्राय बे मथेनो बिनि अखानायै बिनि सिगाङाव 6टायावनो बन्द' जाखादों जों आरो एबारावबो 6टानोखा सिमाया ओजों मोनाबाथाय जोंबो बोराय हिसाबै जों थाखाया आरो जों गैयि समाव मा जायो जों बेखौ मिथिला खिन्थु 6टायावनो बन्द'खा बेबादि हिसाबै जोङो 6टायाव बन्द' जादों। आच्चा दा घटना मैया हथात जाना फैबाय ओमफ्राय जोङो बेखौ बुजा फारा खालामनायनि गेजेरजों निमांसा जादों। आच्चा घटना जाबायब्ला दानिया प्राइमारि जोंनि एबसु प्राइमारिनि आफादगिरि बिथाङाबो फैबाय ओमफ्राय आनसलिकनिफ्राय फैदों। जे घटना जाबायब्ला जोङो माबा मोनसे निमांसायाव थादिनि मानो गन्दगलाव फैनो अखा नायबानो जोङो बिदांबाय हिसाबै नुलायो बे जोंनि साननाय। बिनिफ्राय जोङो नैबे एबसु अफिसावनो जनानै कमप्रमाइस खालामलायनो सानदोंमोन आरोखि। तखन बिथांमोना मा सानखो मानो एथ' गन्दगल खालामबावनो बेथागे भुला जाबायबा बहाय हाजार हाजार मानसिया मा बुंदों मा बुङा बेखौ जोङो खोनासंनो दरखार गैया। खिन्थु जोंहा गार्जेन हिसाबै जोङो बे समस्याखौ समाधान खालामनो होननानै जोङो आलोचना खालामनाय जादों। बिनिफ्राय बिसोर उनावदि बोरै जाखो जों बेखौ मिथिला। ओमफ्राय फेसबुकआव नुनो मोनबाय दा ओरैबायदि माने एबसु अफिसखौ सावनो नागिरदों हयथ' बुंदोंबो जानो हागौ सोरबाया खिन्थु जोंनि कमिटिनिफ्राय बे नङा। मानो होनना बुङोबा एबसु अफिसा बै समाव जायगा गैयामोन बेखौ जों बाजार कमिटिनिफ्रायनो होनाय जादों आरो बहाय बेल' नंबावा इउपिपिएलनि अफिसखौबो जों होनाय जादों। जोंनो मोनफ्रोमबो नांगौ जोङो मोनसेल' एकथारिजों थाङा ओनसोलखौ जुदि सान्थि नांगौबा जोङो साफ्रोमबो बुस्थुआ थाजोबनांगौ हिसाबै जोङो जायगाखौ होनाय जादों। आच्चा जों जायगा होनानै बोरै सावनो थिनो खोथा बे फैदों जोंनिफ्राय बेखायनो जोङो बेखौ होबथानानै मैयानो बहाय निमांसा खालामनानै जिरायनाय जादों आंनिफ्राय बेल'। दा माने नोंथांमोना जायगायावनो रायज्लायजानो लुबैदोंमोन आरो रायज्लायजानो लुबैदोंमोन जोङो समस्याखौ समाधान खालामनो मा जादों खहाखौ बोरै जालायदों जों बेखौ सानलायदोंमोन आरोखि लकेलिटि हिसाबै। आसलथे मेला होनायाथ' फिसासो दं फिसा बे मोननै ना मोनथामल' दंलै दाउदै माबा जुवाथ' गैखाया नंखायनोबा आंनि खोथाखौ दोननानैबाबो हिनजावफोरनावबो सोंनो हागोन गथ' फाब्लिनावबो सोंनो हागोन जुवाखौ जों होखाया। हलिचरन जाया गावखौ बुदों होननानै बुंदों नोंथांमोना मा होनो खिन्थु टेबोलखौ सौदों दा ओंखायनो आंनाव मालाय मा लाबोनो बेखौ पाब्लिकआसो मिथिसिगोन। सोंजोबनो हागोन पाब्लिकनाव आं बेखौ बुंनो हाला आंनि खोथाया बेनोसै आरोखि। आसलथे बे खोथायाथ' ओरैबायदि जोङो रावखौबो डाइरेक्टलि बुवाखै खोथाया जाहैबाय जोङो बाव जोङो मा होनो लक्ष्मी फुजानि नामाव फिसा खेला जास्ट ओरैनो जाय फुजा होफैयो बिसोरो एसे खेला खालामनो लुगैयो होननायखाय पाब्लिक डिमान्ड हिसाबै जोङो बट गंनै दाउ खेला मोनसे दाउदै मोनथामसो बिदि खेला होदोंमोन। बे बेलायाव माखासे जोंनि खाथियाव थानाय जोंनिनो फंबायफोर जेनेबा जोंनि देबसु बिसोरो जेनेबा माना खालामदों माने जोंनि एरियायावल' माना खालामदों दस्रा साइडआव जागासिनो दङ। जेरै जोंनि 1 किल'मिटार गोजान थानाय ओरैहाय सान्थि बाजार नङा होमबा बे जायगायावबो खेला जागासिनो दङ। ओरैहाय जोंना मा होनो बाव खुंग्रिं सेलेखा ओरैहाय बै जालां बेफोराव जागासिनो दङ। जों बेफोरखौ नोजोर होनानै जेनेबा जेरावबो जेबो खालामैखाय जोंबो होनाय जादोंमोन आरो। दा बे बेलायाव जेनेबा जोङो बाव
बयबो होबायब्ला जोंबो एसे होनोसै जेनेबा जोंनि फुजा कमिटिनिफ्राय जोंनाबो एसे थाखा खरसा थांनाय दं मा दं फुजानि नामाव खरसा खालामनाय थांलाय फैलाय एसे मा होनो फार्मासि थाबायनाय माने खरसा दं थाइसे थाइसे फैयो खोमा होननानै जोङो बेयाव खेलाखौ बहायनाय जादों। दा बेनि बेलायाव माना खालामनायाव जोङो होनदोंमोन जे जेरावबो होबायब्ला जों एसेसो होनोसै बेखौ मादो जोंथ' जौ जुवा गैया जेबो गैया जास्ट मोन दा थाव साबुन दाउदै दाउ खेला बेखौ जोङो होननानै थिरांथा लाना होनाय जादोंमोन आरो जोङो जयैनो फुजा कमिटिनि जेसेबां मेम्बारफोर दं बे ज' जाना होदोंमोन। बेयाव माने पुलिसखौ असिखौ लेंहरलायनानै बाव बोखांहोनानै एसे दावराव सोमजिहोदों। दा बेनि बेलायाव जाय बिथिङा माने बेयावनो जोंनावनो पारमानेन्ट दखान होखायो बिथांनि नामा जाबाय हरिचरन बसुमतारी नामा बिथाङा बावनो दखान होखायो जि टयलेरिं होयो। बे बिथाङा माखासे माने ओरै खेला होदों होननानै माने एरना हरबाय थानाय समाव जों एसे आन्दाज मोननानै जों जयैनो माने बेखौ एसे सोंखारनाय जादों मानो बिदि हरनांगौ जे लकेलाव जोंनो जयैनो दिनै नङा आजि 30-40 बोसोर सिगांनिफ्रायनो बे बुस्थुआव जागासिनो दङ। जानायनि बेलायाव मानो बिदि खालामनांगौ जेराव जोंनो जयैनो जोङो बेफोरबायदि बुस्थुखौ सोलिबोबाय थाखायो देग्लायल' नङा प्रत्येक बोसोराव जोङो फुजानि नामाव साननै सानथामबा बिदिनो दावदै खेलाखौ होबोयो। दा बिदियाव मानो बिदि एरना खोन्थालायनांगौ मानांगौ होनना बुंनायाव बिथांखौ जोङो बुंदों जे बिदि जानो मोना आरो जों होनदोंमोन जे एबसुनि जोंनि इउनिट एबसुनि प्रेसिडेन्ट दैथुन फंबाय बिथांजों जोङो रायज्लायनो होननानै फन बु होननानै बुंदोंमोन जों बिथांखौ। दा बे बुंनाय समाव बियो फन हराखै हरैयाव जोंनि सासे प्रदिप ब्रह्म आफादगिरि बिथाङा रागा जोंनानै टिभिआव फंसे सौनाय जादों। बेल' जों रावनिबो आखाइयाव मोदोमाव आखाइ होआखै बे नंखाय आरो जाय बिथाङा जुदि जोंखौ बुदों मादों होननानै जे बिदि एफआइआर होदों मादों जोंनि थिनालि थाइखाजरा बे बाजार एरियानि जेसेबां दखानदारफोर दं नोंथांमोना मिडिया सोंनो हागोन बयबो प्रुफ होगोन जे सोर बिथाङा आखाइ मोदोमाव माने आखाइ होदों नोंथांमोना सोंनो हागोन आरो। नाथाय बिथांमोनखौ नोंथांमोना खोन्थाहरदों होननानै बुदों होनना बुंदों बिथाङा। डाइरेक्टलि जोङो खोन्थाहरदों माने दैथुन बसुमतारीया जे इउनिट एबसुनि प्रेसिडेन्ट बिथां न'आव थायो न'निफ्रायसो ओरै माने फनजों जगाजग खालामनानै ओरैहाय थानासिम मेसेज हरबाय थायो खिन्थु दैथुन बसुमतारीनो खोन्थाहरग्राया बे जोंना फंबाय हरिया आरो बियो खोन्थाहरदों ओमफ्राय बेनो ओरै खालामो। जों रायज्लायदों गावसोरजों रायज्लायखादों सिगां समावनो जे जोंनि प्रत्येक बोसोराव बे बुस्थुआ जाबाय थायो अननानै जोंनो बे फुजा जाफैग्रा फुजा खुलुमफैग्रा जोंनि बे लक्ष्मि फुजाखौ मानिग्रा जाय बिथांमोन हिन्दुफोर दङ बिथांमोनहा बयबो बुंबाय जे जों फुजाजों लोगोसे एसे ओरैनो खेला दुला खालामनो मानो बिदि लकेल डिमान्डआवसो जों बे बुस्थुखौ होनाय जाखादों। बे खोथाया नंखाय सोरबा रायजो राजा सोरबा एसे दावरावसो बुंनो हागौ खिन्थु जोंनि कमिटिनिफ्राय माबा मोनसे बिदि बुंनाय बे नंखायथार जों बुङाखैबो जेराव जों जुदि बुंदोंब्ला नोंथांमोना नायदो बाजार एरियायाव बाजार कमिटि प्रेसिडेन्टआव सोंनो हागोन बाजार एरियायाव जायगा खालामनानै एबसु अफिसनि जायगा गैयै समाव एबसु अफिस लुहोदों नैबेनो जों खोन्थानो हायो अब्लाबो बिसोरबायदि जेनेबा जे अफिस सावनाय अफिस बुफायनाय बे खोथा जाय बुंदों बे नंखाय। दाथ' नोंथांमोनखौ एफआइआर होबाय दा नोंथांमोना मा लुबैयो जेनेबा मा हास्थायो? जोंनि हास्थायनाया बेनो लकेलाव जुदि खौसेथि अनलायनायखौ लुगैयोब्ला बे हास्थायोब्ला बेफोरबायदि जालायनो नाङामोन आरो जोंजों मोजां गाज्रि रायज्लायनानै जेनेबा एफआइआर होनाय खोथाखौथ' आङो गोसोआवबो सानाखैमोन एफआइआरबो होनो नाङामोन खिन्थु बिदि होबाय खिन्थु जोंजों माने जेबो सावरायलायनाय गैया माने बिसोर गोजोन हास्थायनाय आं सानाखै आरो एरियायाव दुङाव थासारि सोमजिहोनाय एरियाखौ गुबुंले थासारि लाबोनाय जों बेखौसो सानदों खिन्थु एरियायाव बेफोरबायदि उइदाउट माने सावरायलायै मोजां गाज्रि सिन्था खालामलायै बे गोबाव बोसोर समनिफ्रायनो जों ज' थाबोनानै बाव जे खौसेथियै जों सोलिबोदों बे बुस्थुखौ बायहोनायनि लामायाव लाबोगासिनो दं खिन्थु बिदि बुंनो नाङामोन। बिथां हरिचरना बुंदोंमोन जे गावखौ मानो बुदों बियो सिगां आन्दाजखौनो मोनाखैमोन होननानै बुंदों। बिथाङा जुदि आन्दाज मोनाखै जोंबो बुंगोन जोंबो आन्दाज मोनाखै रावबो बुवाखैबो बिथाङा गावनो जे ओरै इनफर्मार जादों जेनेबा एबसुनि जोंनि इउनिट एबसुनि प्रेसिडेन्टनो जे फुजायाव खेला जादों जायाखै खोन्थाहरग्राया बिथाङानो गाव बे डाइरेक्ट खाथां सिखार लादों जों सिगाङावबो आं सोंहरनायखाय खोन्थाहरनांदों खिन्थु डाइरेक्टलि जोंना हरिचरना पुलिसनिफ्राय इनफर्म होग्रा नङा खिन्थु दैथुन बसुमतारीयासो इनफर्म होदों बेनि थाखाय पुलिसनिफ्राय फैदों उथायफैदों जे जोंबो पारमिसन गैया सैथो जों सैथो खोथा बुंनानै लागोन जुदि पारमिसन गैया जोङो माने बयबो होबाय नालाय रावनावबो माने मेलानि पारमिसन होखायाखै दा बे जों बयबो होबाय नालाय बयनि जेरावबो होबाय बे हिसाबै जोङो माने एसे एनै खरसाबो थांनायखौ बोखांबोनो हायो खोमा खरसा थांनायफोरखौ बेखौ साननानै जों कमिटि थ्रुयै ओरैनो एसे सिम्पोल बट गंनै दाउ खेला मोनसे दावदै खेला मोनथाम बेल' होदों जों जेबो गैया। पुलिस प्रशासननिफ्राय माबा खोथा होलांदों पुलिस प्रशासननिफ्रायथ' होनदों मोनसे खोथा जे जोंखौथ' जेबो साननानै लाब गैया
पारमिसन नोंसोरनाव गैखाया खिन्थु लकेलिटि एदा हरबाय थानाय लेंहरबाय थानायावसो जों फैनांदों बे खोथाखौ होनलांदों औ सैथो खोथा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ बन फायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टी गार्डेन वाक आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9104974956 एबा 9707614012 आरो 98648327334